सनाफोर ओरैबायदि दाम गोसा बारायनानै दंथ'यो सनानि दामा। हाय सनाफोर खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै सनाफोर आंहा माइरं जावगासिनो। नोंथांमोनखौ माइरं जावनायनिफ्रायनो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर। नै मैयाबो जावदोंमोन आरो एसे, ओमफ्राय नै दिनैबो जावबाय आङो। मैयाहाय सौगोदानावनो एसे दुंबुर दुंबुर गरम जावबाय आरो एसे, ओमफ्राय नै दिनैबो जावबावबाय आङो सनाफोर। नायलांबाय थादो। आंनि भिडिअ'आलाय सानफ्रामबो बिदिनोसै। ओंखाम ओंख्रि संनाय मा सङो मा सङा बेखौनो नोंथांमोना एसे दिन्थिलाबाय थाबाय आरो नायबाबो नायाबाबो। ओमफ्रायो जाखिनि मा खामानि मावदों बेखौ एखमबा दिन्थिबाय आरो हानायखिनिखौ। ओमफ्रायो नोंथांमोनहा बायाबो बेखौनो नायनानै होसाबदो आरो सनाफोर। आङो दा माइरं जावगासिनो आरो। मैयाबो एसे जावदों आरो, ओमफ्राय नै दिनैबो जावबावबाय। साफाखा आरो एसेल'सो जावसोनांगौ। सनाफोर मा दिन्थिलांनो हायो मा दिन्थिलांनो हाया दिन्थिलांसै आङो। नै सनाफोर आंहा साहा लोंसै। नै माइरं जावनाया मेंबाय, आखाइ रुबायजोब्बाय। ओमफ्राय नै गुमिया आंनो साहा फुदुंना होफैबाय। नै मेथाइया मा मेथाइ जाखो बियो? नै खिरिमिरिसो लोगोफोर। गुमैजों आंजों साहा लोंबाय जोंहा। गुमिया आंनो साहा फुदुंना होफैदों। थेन्थ'नो ओंखारलायबाय माइरं जावबाय आरो ओरै गंनानै अन्थाइ बासिबाय थाबाथाय थेन्थ'नो ओंखारो आरो, ओंखायनो नै मेथाइजों साहा होफैदों थेन्थ'नो ओंखारगानायनि। गाज्रि गुमिदा आयौ मानसि गोदै फुदुंदां, एफा गोदै फुदुङो। अयथासार गोदै मिस्थि बायदि लोगोफोर, टेस्टिथार। थेन्थ'नो ओंखारबायमोन दे, जानाया दासो एसे राखांसिगोन। दलर थाबाहाय, दलर गंबाथाय ओंखारो आरो दलर थाफेरिखाय। लोंग्रोम लानोसै। आङो साहा फुदुंना होफैदों। एसे ज्रोम गोथाव मोनो साहाजों जानो। साहा लोंखांनानै जावफिनबाय।
लोगोफोर आनन्द बाजार मोनफैबाय जोंहा नै सनाफोर जोंहा दा नै आनन्द बाजार मोनफैबाय आरो नै सना दखानाव हाबफैबाय जोङो जों आंजों सनाफोरनि दामा ओरैबायदि दा साननि दाम बारायदों आरो ओरैबायदि दाम गोसा जानानै दङ एसे धोनतेरासनि थाखाय सना नायफैदों आरो नै बेलासि बेरायथावथाव मुलि लानोसै लोगोफोर नै मुलि दखानाव मुलि लानो नागिरदों नै लोगोफोर अमानि मानि मुलि इयो अमानि मुलि मानसिनि मुलि लोगोफोर नै जोंनि मोसौ बोरमा गरायफोर गैया मोसौनो होग्रा खोमा इयो मोसौनिखौ लादो এটা কাগজ দেওয়া যায় না এগুলা ভিটামিন নাকি लादों लोगोफोर जोंहा आलु बाजार বাচ্চা হইলে লই যাবো কাউরি বাচ্চা দিয়ে দুইটা না এই जोंहा दखानाव मेथाइ जाबाय मेथाइ लादों नै गोथाव गोथाव एवनो गोरोंथार नै जाराव मोनहा खाथानि मिथिलांसै न'आव साजों जानो लोगोफोर जोंहा आनन्द बाजारनिफ्राय नै ओंखारबोफिनबाय आरो नै थांसै न'आव थांनो नै लोगोफोर जोंहा मुरि खन्थ' एवनोसै नै नोंखौबो आयु नानिया गावनिखौ खेबफिनदों नै नानिना गावहा मैथा बांगाल संदों नै नानिया ओंख्रि संदों मामियाबो संदों ने मा मुरि खन्थ' संगासिनो जोंहा लोगोफोर आंना नै मुरि खन्थ' एवथ्र'नानै दै होनानै फोमोनफिनबाय आरो आङो सिला लागिसि ओहाय गारबा नै संगासिनो सनाफोर रमा नै बेहा मैथा बांगालजों नाथुर सनाफोर नै जा मुरि खन्थ' मैथा बांगाल नाथुर बेयो मोनहां जाबाय मैथा बांगाला नै बे आलु नाथुर बे मोनबाय सनाफोर बे टमेट' आलु ओमफ्रायो नै ना गिदिर आरो माखासे आलुजों संबाय ओमफ्राय माखासेखौ मुरि खन्थ' सिला लायबाय नै मैथा बांगाल ओमफ्राय र'मा र' संनायफोर मोनहां जाजोब्बाय नै आलुजों नाया मोनबाय आरो मैथा बांगाल नाथुरा मोनथ'वाखै ओमफ्राय नै मुरि खन्थ' संगासिनो मोनथ'वाखै ओंख्रि बिमायाल' मोनदों आरो आलुजों ना टमेट'ल' संगासिनो सनाफोर आंहा मा होनदों मा होनदों सियामा र' दा खांगोन र' नै लोगोफोर आंना नै मुरि खन्थ'आ मोनहां जाबाय नै ना गिसि एवनाया दा मस्ला मस्लि सामब्राम गुफुर जिरा पाउडार गरम मस्ला पाउडार होबाय आरो माखौ दुन्दियाखौ रुवा हानायावसो होनांदोंमोन मस्ला मस्लि होबाय लोगोफोर आंना मोनबाय गासिबो लोगोफोर दुन्दिया होनसै एसे दुन्दिया बिलाइ नै बस'नानै सेरगोन मोनबाय सनाफोर मोनजोब्बाय सनाफोर नोंनाबो